दिनै आं गोबाव बोसोर जाबाय बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' लानानै संसार जानानै दङ दिनै गोदाव सोराव जानानै दङ दिनै फिसाय गैया संसाराव फिसाय गैयिनि जिबन खांनायखौ रायजो राजाफ्रा बयबो मिथिखागौ दिनै गोबां दुखुजों सैसोनानै न'खर लानानै फिसा सासेखौ लानानै बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' जानानै दङ दिनै आंहा रावबो गैया दिनै आं न'आव थांनानै जाहैनोबो न'आनो गैया अबस्था गैया दिनै बिफा थैलांबाय आंनिबो आंखौ फिसिनो जाहोनो थाखाय आंहा रावबोआनो गैखाला दिनै गावनि न'आव थांनानै जाहैनोबो बिसोरनोबो आंखौ फिसिनायनि राहायानो गैखाया ओरैबायदि दुखु जोबोद फोरमायबाबो फोरमायस'नो हाया दिनै बेखायनो खावलायनो सानदों आं दिनै बिथांमोनाबो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांनानैसो दिनै बेफोरबायदि जेलाव थानांबाय दुखु खस्थ' लानानै बिरबाय होनोमोन सिगां बिजनिनिमोन ओमफ्राय न'आवनो थाखायाखिसै नालाय सिगांनिफ्रायनो ओरै थांबाय ओमफ्राय बिसनाथ जोंनि न'आ बिसनाथ सारियालियाव माब्लाबा थांनानै नायनो हागोन जोंनि न'खराथ' गैखाया न'आनो गैया ओरैबायदि खस्थ' आफायाबो दिनै आर्मि पुलिसजों बुग्रि जाबाय ओरैबायदि असान्थिमोन जोंनि न'खरा सिगांबो बिसोर थानाय समाव ओरैबायदि नाख्रेबजायो नासयजानो आर्मि पुलिस फैयो सानफ्रामबो नागिरफैयो न'आव थानो मोना दिनै आंनि फिसाय बिसिनि थाखायनो जोंनि न'खराबो ओरैबायदि गैखाया जेल जानानै 8 बोसोर जाबाय दुनाबारि होनो नंथु दुनाबारि आं सरकारखौ खावलायनो सानो जेन थाबैनो बख'नानै जेन जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो दिनै खायफा जेरै गोजोन संसार जादों दिनै सुखथिया जाबाय जेला गोजोन सुखथि जाबाय जेला सारमोन अननानै बख'दो बिसोरखौ गोबां दुखु खस्थ' दङ बिसोरो दिनै जोंबो दुखु खस्थ' आंबो आंनि देहायाबो दिनै दुरबल साननानै माब्लाबा मोदै गबाय थायो जानाय लोंनाय गैया दिनै जानायफ्राबो खस्थ' दिनै ओंखाम मोनब्ला ओंख्रि मोना ओंखाम मोना दिनै फिसाखौ खस्थ' ओंखाम रसा नांनानैब्लाबो फोरोंगोन सानदोंमोन नाथाय दिनै फोरोंनो हागोन ना हाला मिथिला आङो रावनियावबो सहाय गैया नाथाय 8 बोसोर सिगां बेबायदि रायजोफोरा एसे अनोमोन रायजोफोरनि अननायनि दारै आं बेबायदि थांनानै दंमोन नाथाय दिनै बिसोरबो बहा हाजोबनो लोमजाबा क्लास 6 माब्लाबा समाव लोमजायो साजायो मुलि गरसे लायनानै होफैनो आंहा रावबो गैया 11आव हाबगासिनो डनबक्सआव जेबो मिथिया गैया खबरबो मोना दाखालि 4 थारिखआव फैदोंमोन लोमजादों होनना खोन्थाहरदोंमोन बेफोरबायदि दुखु फोरमायहरला जों थानो हाया ओंखाम दै जानो लोंनो खवाबा जानाय थोरसियावनो मोदैया गयो जोंनि बेखायनो जोंनि बेगाखौ नायनानै दा खुंथायगोआव थानाय सारमोना अननानै बख'दो बिसोरबो हारिनि थाखाय जाथिनि थाखायसो नांदोंमोन अननानै बख'ना होब्ला जों नोंसिनि जिउआव गोजोननाय थागौमोन सारमोन आं बेखौनो खावलायनो सानो सारमोननिसिम अननानै जेन' थाबैनो बख'नानै होफैयो जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो सारमोन 90 बोसोर दंमोन दा आफाराव थानाय समावथ' आंथ' मोजां मिथियामोन सिगां सेन्ट्रेल जेल गुवाहाटियाव औ लोगोसे गोबाङैनो दं बिसोरो 60 जन होनदोंमोन बेखायनो बिथांमोनाबो गोबां दुखु खस्थ'जों सैसोबोबाय बेखायनो बिसोरखौबो अननानै बख'दो नोंसिनि सायाव जोङो बख'ना होयोब्ला गोजोननाय थागौमोन सारमोन अननानै खावलायदों आं सारमोन बख'दो इसोरखौ आंथ' खबर मिन्थिया जेबो आङो मावदों ना मावाखै गावसोर मिन्थिगौ आं मिन्थिया जेबो आंथ' मावनोनो जेबो मोना राहायानो गैया आंहा मावनानै जानो गोजानाव थांनानैबो मा मावहैनाय जों हिनजाव माहारिया गाज्रि नुजायो गथ' सासेखौ सोरो गालांनाय आङो गोजानाव थांनानै मावहैनोबो
मोनथ'वाखै जेबो बेफोरबायदिनो खबर गैथ'आ आं मिन्थिथ'वाखै मोनदोंना मोनाखै मोनोना मोना सिगांलाय बिदिनो नामखौ बिनिखौ गैया होनदोंमोन माखासेफोरनि सफैबाय होनदोंमोन बिनि गैया होनदोंमोन दाबा सफैना सफैयाखै आंखौ खबर गैया रायज्लायनोबो मोना आं रावजोंबो थांनाय जाया बे जायगायावथ' आं बुहुद खस्थ' भुगिनानै दङ गोबांथार बिदिनो 8 बोसोर बारलांनायफ्राव रायजो राजाफ्रा बिदिनो एसे एनै थाइसे थाइनै सहाय होबोदों आरो आं गैथारियाव माइरं बिदिनो खांनानै आंनो होफैदों जानो थाखाय बेबायदिनो ओमफ्राय बिदिनो माब्लाबा बिदिनो दाउ बोरमा अमा लायो ओमफ्राय सिफोर दायो बेफोरजोंनो खस्थ' मस्थ' सोलियो नाथाय थोआ माब्लाबा जों मानसि हिसाबै लोमजागोन साजागोन थाखा गैया फैसा गैया बेबायदि जायो आरो माब्लाबा समाव मोसौ बोरमा अमा बोरमाफ्राथ' सानसेनो दाउफ्राथ' सानसेनो देरब्र'बा बेबायदिनो गोबां खस्थ'यै दं आरो आं स्कुल फोरोंनायावबो बिदिनो खस्थ' मस्थ' बिदिनो बिबायनानै फोरोंनायसै सानदोंमोन बिदिनो खस्थ' मस्थ'यै नांगौब्ला बोथिसे रसा नांनानैबाबो आङो फिसाखौ फोरोंगोन सानदोंमोन थांखि लादोंमोन फिसानि सायाव खस्थ' मस्थ' होयो बिदिनो दाहार लायो बबावबा सोलाव लायथ'यो बिदिनो खस्थ' मस्थ' ओमफ्राय ग्रोब ग्रोब बिदिनो दाउफोर बोरमा मासे मानै लानानै बिदिनो फाननानै सुख'फिनो आरो जिफोर दानानै माब्लाबा माब्लाबा रावबो गैया आंहा बेयाव जाथि खुरमा रावबो गैया हारसिंसो गोदोबो सिगांहाय बेबायदिनो ओजोंनिफ्राय आङो फिसा गोरलैखौनो लानानै बेयाव फैनांदों आर्मि पुलिसनि दावरावआव जेनेबा थानो हायामोन सप्तासेयानो जायाखैमोन आंनि फिसाया बे समाव आं लानानै फैदों बेयाव थानो हायैनि थाखाय बेयाव सफैनाय जादों आङो बे गामियाव बिसनाथ सारियालियावमोन सोंहैब्ला मिथिगोन हजोंबो माबायदि आङो माबायदि थानांदों न'आव थानो मोनामोन मोदोम हामाखैनोमोन आंनि गारायफ्रानो हामाखैमोन फिसा गोरलैखौ आङो हाग्रा हाग्रा लानानै खारलांदों बेसेबांबा खस्थ' भुगिनानै बेबायदि बिसिम सफैबाय आरो सप्तासे जायैयावनो आं बेयाव लानानै फैनाय जादों आरो गोरलैयावनो